दिनै 12 अक्ट'बर 2024 जों गलाघाट डिस्ट्रिक्टआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ फैनानै जोंनि पेन्डिं जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय। बेहाय ट्राइबेल संघनिफ्राय लानानै आबसुनिफ्राय लानानै आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै आरो जोंनि बारग' एनडिबिफोरखौ लानानै मोनसे गुवार सावरायमेल लानाय जादोंमोन आरो बेहायनो जों गोबां जोंनि जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय आरो बेयावनो जितुबन दैमारिखौ लानानै दैमारि गाहाय नेहाथारि आरो दैब बसुमतारीखौ आफादगिरि महरै लानानै गलाघाट जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ दिनै फुल प्लेजेडै जों दानानै लानो हाबाय। दिनै 12 अक्ट'बर 2024 जों गलाघाट डिस्ट्रिक्टआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ फैनानै जोंनि पेन्डिं जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय। बेहाय ट्राइबेल संघनिफ्राय लानानै आबसुनिफ्राय लानानै आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै आरो जोंनि बारग' एनडिबिफोरखौ लानानै मोनसे गुवार सावरायमेल लानाय जादोंमोन आरो बेहायनो जों गोबां जोंनि जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय आरो बेयावनो जितुबन दैमारिखौ लानानै दैमारि गाहाय नेहाथारि आरो दैब बसुमतारीखौ आफादगिरि महरै लानानै गलाघाट जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ दिनै फुल प्लेजेडै जों दानानै लानो हाबाय। दिनै 12 अक्ट'बर 2024 जों गलाघाट डिस्ट्रिक्टआव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ फैनानै जोंनि पेन्डिं जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय। बेहाय ट्राइबेल संघनिफ्राय लानानै आबसुनिफ्राय लानानै आरो गामिनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै आरो जोंनि बारग' एनडिबिफोरखौ लानानै मोनसे गुवार सावरायमेल लानाय जादोंमोन आरो बेहायनो जों गोबां जोंनि जेंनाफोरखौ लानानै जों गुवारै सावरायबाय आरो बेयावनो जितुबन दैमारिखौ लानानै दैमारि गाहाय नेहाथारि आरो दैब बसुमतारीखौ आफादगिरि महरै लानानै गलाघाट जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबि आफादखौ दिनै फुल प्लेजेडै जों दानानै लानो हाबाय। गोजोन्थों।